हेलो गाइस बरायबाय आंनि मिस्टार जौ फाग्ला इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनानै लाग्रोबाय। मोनाबिलि समाव नै आं दा मैथाजों नाजों ओंख्रि संनो नागिरदों। माने हौवा नालाय बारा रोंजोबा, सोरबाफोर रोङोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आं दा ना एवगासिनो दङ, ओंख्रिखौ संथ'वाखै। नाखौ एवनानै लाग्रोनो, ओमफ्राय बेनिफ्राय संनोसै। मारैहाय सङो, हालदैबो होआ होनलाय मैथा ओंख्रियाव। अब्ला नायलांदो लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामनाङा अननानै प्लिज। सामब्राम होबाय, थाव एसे होनानै मैथा होनोसै। सबाइ दंबावो, सबाइया जाबाय साबा नालाय मोनफा मोनफा बांद्राय जाजाया। गेब्लेगोना गेब्लेयाथाय दा बायदियाव बेखौ गेब्लेला। दानग'नांगौ जाबाय माथो। संख्रिया बुरजा देरो बेखौ बाथोननि बाथोन बे बाथोननि जाबाय। आरो एसेल' जाथारबायलै। हौवाफोर संनाय नालाय बिराद गोबाव एरग्लिनांदों लोगोफोर, ओमफ्राय रोङा नालाय संफेरा, थावबो होआनो। बोरैहाय सङो बोरैहाय मायो जेबो आइडिया गैया, उफाय गैया, संनानै जानांगौ जाहैबाय। हिनजावबो गैया नालाय, हिनजावफोर दंमोन संनानै होगौमोन, रावबो गैया। गुबुन मोनसे जायगासो जाहैबाय, आसामाव थानाय मोनबासोमोन बेयो। आं दा नैबेखौ बाथोन देबावनो नागिरदों। नायलाय गाइसमोन, नै बानलु एवबाय, ना एवबाय, बेनिफ्राय सामब्राम गुफुर पियास एवबावनांगौसो। ओरैहाय जानबाय, मैथाखौ खोबहाबबाय। दा आङो हाइजें हानो नागिरदों, बेनिफ्राय बाथोन देगोन। बेखौ बाथोननि जाबाय बेहा। बैहा ओंख्रि संबाय मैथाजों। नायलां गाइस भिडिअखौ।
जोब्बाय जोंना बाथोननि बियो बाथोन नै नैबाव दोनथ'नोसै नैबाव दोनथ'नोसै नैबाव दोनसै ओंखाम संबावनोसै गोखै जाबायलै देन्जार गोखै जाबाय नै गोजासो जाबाय ओंखाम जानबाय बेयाव गोजा नुबाय नै गोथावालाय बरिया गोथाव जाबाय मैथा ओंख्रि संखांनानै बेरायफैलायबाय नै लोगोफोर साहा लोंनो दसे दखानाव बिराद गुसु बार बारो जेकेट गानफबनानैसो फैनांदों गुसुखा नै दाबो मोनायाखै जोंनाव 6टा 6:30 जाबाय सान हाबाखै दासिमबो